তিনি sini Agartala je Aguli hawa se tongnai sini buma bodol rok edisi amsoni butar rok tini o jaga hansani marino hamjagei borok buma pal khai phailei tini bubagrane o hansa ni nahar mungno hamjagei borok khabai khukbai borok bubagrano phan manjuna phaike agini simino borok raja bai tongo bubagrano bagi samung khai tongo haipano tini na hai salo borok median buskang phai sana musungkha je bubagra जों बोरै बुमा बदल रक जे आगुलि फाइ तंफैनाय रक बुबाग्रानो बागै जों सामुं खायनाय सिनि न खुगनि सामुं तंमारनो पने याकारे अब बुबाग्रानो थानसानो लामो कप्लाय खलायना बागै सक्सेस खायना बागै बरक तिनि फाइलायजाक आबन बागैनो जों तिनि अरबंनो मेडिया बुसखाङो साख्लायना नि हनै जों तिनि आचुकजाक तामोन होनबा borok agini simino joto samung betang tangthani kiba soba khaitini जों protest khaitini hang strike khaitini CAB CA a movement nogo khaitini ujinta palete rename bumung salaina purogo andolon mane khlai phaijak protest khlai phaijak oburi rogno obuma rogno tini tebo bobagrani o thanchani mariwo बुसखाङो फायै तेबो सामुं बतang tangna bagui borok tini samai tanglai phailajak tini o jagao joton bumung sana hangke tabo belake kolokma tomkhai chinoro tongo 118 bumarok oro phai oro chungno ongko bumung phaijak jeta borok tini samai tangkha bubagarani thanchani mariwo borok samung khlaina hanai gabon bagino जों borokno belake hambai maro tamon hunba borok निजे नाहारमानी जे बरं जे मुसुंमानी जों जतन साइमानो बोरै बसर जुदुनो राखांगाकाय दफाव बरक सलाय तुबि मानो बरक चेंज खाय तुबि मानो मनांगनो बरक पहर तुबि फाइमानो जों नुगुइ दङ जोंनि मणिपुर रग जोंनि ताय आलादा स्टेट नर्थ इस्ट रग बोरै रग बुसुक एक्टिभ रुल नावै बोरै रग बुसुक बसाङागु फाइ बरक सक्सेस जों आबन बागैनो जों तिनि पुइतो खलायो जेसिनि बरिरक जेसिनि बुमारक जे बुबाग्रान थानचना नाहारि जे फाइनेरक बर आगिन सिमिनो चबा खाइजाक ताबुबो अबा हाइकेन बर तेबो करा खाइ चबा खाइ तेबो बंनि तिनि नुगजाक फाइमेन बिसिंतै तेबो बरि ताइ बुमारक जे अर फाइ मानजु फाइ को बरनो बरक अ तिनि प्रेस कन्फरेन्स थ्रुतै बरक परनो पक्तम रहर borok sawo tebo bumarok phai tongo tamkha tini jora komne bagai tini sokre maniya abon bagino borok tini je oro phai maja phake 118 jona borok khabe khubake samu tangna hane gang tabu koinai bon bisingo khorosano kisa kok narna bagai chini dipra sari ko tarano bele na hambairo kongsango tangke chini bagai jorari man bagai songorwa awatalawa haimani to tono tongo bumara tokon age to buma bodol gre tokon song buma bodol khalaika tini song maharaja na hamjage song tini buma bodol oro khale jotono te song khenara 17 jona tongo song oro joto tauni bor mamai deu bai deu bodol no nong bisingte sini je o tongmano saklai dinani suba mabagi sing ora buma bodolngai phailekate sini logi sini family jo kono tuna bagai sing kok rikha nong khani tei khabai khubai sing mahalasno hamjago tei sing bini wan sukmana hamjagino singo samungno tangna nei khabai khubai samai tangai sing phailejak oro tabu erpore sing oro je tongnai rog jotono jajani para ba jajani nogot thangai jajani jaiti gustin thangai sing sawai sing tuna bagi ready hambai bunga mota
뭐뭐 정말 Kuilan osi media tin borok tongibagi belek kena hambai tei phongkasak tongibagi no tei ang tai borok phaimanjak phane dada Ronjit tei dada Anthony no belek kena hambai tamani himale ang tini buri motha buma motha hne khaibani je maharaja je sin kipra sarong obo haike sin borok no komane ukunani thumui nai je जों बुरि बेबुरि कुनु समय कानेक्सन करि सम माने जानजानि पारिबारिक समस्यानि बागै दङ अब साबैनो जों जालनि जों कुथुमनाय तिनि जों कुथुमनाय जों बेलायखै खातुं जा माने परबर्ती समय जिनि या पिरि सेतानि जों बुमाराव अब हायखैनो जों कथावै थानसा खलायै जों जाते अब हायखैनो बुबाग्रानि बागै जों जत दिन सिनि लागमा तंसा जों समायमा तांलायनाय कखै हायसि जों जों बुबाग्राना हामजा कानि फायना सिनि बाया नि बुखानो बनो बुबाग्रानो नों पुरा खुलगै नों खिक्लाय मारिनाय जे आंनि गोसोखांनि याप्रिव आं बुबाग्रानि बागै थैपान मानो थांपान मानो जों खिन्थु बुबाग्रा बाय दंसिनाय ओमफ्राय अबनि बागैनो आं अ मिडियानि थ्रु ते कैसा कखयनो नों मुसुंगसिनि बुमा जाति बुरैरक कैसा संसार कैसा बुमा बिहि बुसा बाहानक उंगिसे नुखुंनो सालबुइ दङै मानो ओमफ्राय अ समाजनो जों जिनि तिप्रा समाजनो जों गाहाम के सालक तलां मानानि बुरैनि थानि क्षमता दङ जत बुरैनि थानि नहनि आं वानसुगु अबनो तैना आं जिनि बुरैरकनो कयना मुसुंगो पारा तंनाय इंदि सहर तंनाय इंदि बुरैरक सचेतन गै गाहाम वानसुगै तैसा बुसकांगो आगुगै जिनि दफानो बुसकांगो मुथांगै तलांनानि बागै आगुगै थाइदिने आं जत बुरैनो कयना मुसुंगो आसुंनानि अच्छा आगे रहो बाय तो 들은자고 동 कोनो पॉलिटिक्स बाय इहे आं कुनु पॉलिटिक्स बाय नों यामाने न बुमान बदल आनि बुमानि बदल आं तो तिनिस कताल बदल खाव थाइपना आं साइमिया जे आनि बदलनि बर रबा आं हिनो कताल लोंनानै दङ किन्तु जों तिनि कताल बुमा बदल एक्चुअली एकदम प्योर जों कथारंगै तिनि बुमा बदल जोंनि शिवरात्रिनि दिन जों एकदम दिन गाहाम नाय न जों तिनि बुबाग्रानो जों जयन खालायखायो जों बुबाग्रानो हामजागमनि बागै तिनि सि फायके न गाहामखौ जों कथारंगै जों बुबाग्रा आरिबो संखै जों फायतिनि मालायनि तिनि न बुमा बदल तिनि पहिला जों बुमा बदल खामानि बदल जों तिनि आसाइमानि सारनै माखा कखे बुमा बदलनि आसिगु तिनि महाराज माने अर प्रेजेन्ट बकरि फानो माने सिनो अंकन नुगैनाय ब निजेनो डिसिसन खालायै साबनो तामुसंनै बसंगै देखो माने महाराजनि बदलसे जों फाइमेन बना हामजागै फाइमेनि माने महाराजनो जोंनो जे बब दायित्व दंनाय बब दायित्व महाराजनि दायित्व कारण बकायसो बुबाग्रा बसंनो बनो जों बसंगै देखो मा गयने दिनै जे बुमा बदल जरा फायै तिप्रा मथा जयन खालायमानि बागै बरनो कइलानो हामबाय तामनि हिंगाखाय जों जतनो साइमानो अ तिप्रा मथावो जे बुसकांनि जे चबा जे चिने दिसं मारिवो बुरैरंनो बरम बिचाखा बुबाग्रा वान सुगुइनो बुरैरंनो बसों बरम रिविनो कैंडिडेट दिखा एकाखाय अबनि बागै सुदु आगुलि सिमिया कामियाम जैनि बुरैरगबो बिबनो जागा आं थाङै नुखा बरबो खातुंजाक एकाय ता कैसा कखुंखा तिनि जरो जयन खालायफिनै रंनो नुगुइ आं ब्लाइखाना खातुंखा तामनिंखाय बर जे ड्रेस कानि फैखा अमो काचिना आइडेंटिटी एकाय तिप्रा सारंनि आइडेंटिटी ताबसो पर्यन्त जों सानानि थांगाखाय बुरैरंनो तै दंखौ अ चिनि जे ड्रेस अमनो चिनि आइडेंटिटी नि जों सिनि जागो कानुआ चुमाबो जों सिनि जागो गाबनि बागै जे ताबुंनि जे जों थांनानि जे थांजांनानि जे सबाबो अ बुमा संजारा नगो दंनाय बसाबुति पाइलेनि जराफानो बर किसे सा समय बर मथा खालायै दिनै चिनि बुबाग्रानो सुबानानि नै बा सुबो बुबाग्रा बाय बिनि लगी दंनानि नै सबानि लगी उनानि बागै बर जे फाइमानि आबनि बागै पाइफ्ले हामबाय माइ बरना हामबाय जतन खारनि हामबाय तिप्राहानि बुगंबारा yang ngasihin sekali हामबाय हामबाय मारिव बेलायनि हामबाय जों राजानो हामजागै राजानि सामुस थाइमानो हामजागै जों तिप्रा मथावो बिनि सिनि जों जयै आगिनि सिनि जयै होनजा हायबनो जों नुजागै मैया जिनि बाखा दुइ दङ जों आबानि बागै बिनिखे जतनो नुथों जों तिप्राहानि बुगंबारावनो साना मुसुवो न वानसुगैनायदि एदिसि बाहायखो नारनाय नरबनो वानसुगु एदिसि जों जदिनो माया बुगंबारावनो मकल सिकेरनि सप्ता मंनाय अन सावानसुगै न हामबाय तिप्रा मुथारावनो हामबाय न आयो लावदि जतनो बुग्राबो आयो लथों हाम तंथों हामबाय जतनो